बिमा बिफाया बुनाय आरो मास्टारा बुनाय बे सासे न'खरनि फेमिलि बा मास्टारा बेखौ बुनाया सासे बिफा हिसाबै जायो बा गावनि फादार हिसाबै जायो। दा बेखौ लानानै मास्टारा मा फोरोंखो आरो बिमा बिफाया मा फोरोंखो बेखौ बिसोरो जे थाखोसेनिफ्राय लानानै फरायनानै दिनै सोरबा क्लास 10 मोन्दों, सोरबा डिग्री कमप्लिट जादों, सोरबा MA फरायदों, अब्लाबो जोंनि लाइमोनफोरा मा दासिमबो मोजां जानो रोङाखै। बैफोरबायदि गाज्रि खामानियाव थांगासिनो। बेसां होबथानो बेसां बुबावनो सोरनि लाइमोनखौ, सोरनि फिसाजोखौ, सोरनि फिसालाखौ मोजां बुजायबावनो दिनै ओरैबायदि जोङो नुनो मोनगासिनो जे बिमा बिफानि बारगा हाबा खामानि मावनाय। सानै सेंग्रा सिख्ला लाइमोना हर गेजेराव बेफोरबायदिनो बेरायनानै बा माबा मोनसे गाज्रि खामानिखौ नुनानै रायजो राजाफोरा हमनाय जादों। भिडिअखौ फुल जोबजासे नायब्ला बुजि मोनगोन बबेयाव जानाय जाथाय, मानि थाखाय हमखो नोंथांमोना नायनानै लाब्लासो बुजि मोनगोन। आङो भिडिअखौ A to Z होलांनो सानदों, नोंथांमोना नायलांबाय था। बिनि सिगां आं गिबियावनो मोननैसो बाथ्रा बिबुंथि होनो सानदों नोंथांमोननि सेराव। दा गोसो गुदुंब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाब्लानो जाबाय। खुलुमबाय, बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो आरो मोजां मोनोब्ला कमेन्ट खालामदो, नोंथांमोना लाइक शेयार खालामदो। दा बाथ्राया जाहैबाय आङो मेन चेनेलाव होदोंमोन नैबे भिडिअखौ, बेनिखायनो आंखौ साबायखर बावहरदों त्रिपुरानि सासे मानसिया। माने बै चेनेलाव होदोंमोन नालाय आङो फार्स्ट चेनेलखौ नोंथांमोना मोनथिना मोनथिया, आङो नैबे सेकेन्ड चेनेलसो, आं दा बेयावबो होनाय जासिगोन। जे सानै लाइमोना हर गेजेराव मोनसे प्रग्रामाव थांदोंमोन। प्रग्राम माने फांसन बेफोरबायदि मेला जायो नालाय। दा बे मेलायाव बिसोरो माने बिमा बिफाया फांसन नायनो थांदो बा प्रग्राम नायनो थांदो होननानैथ' हेंगार हरखायो, नंगौना नङा? दा बेखौनो माने रायजो राजाफोरा, आं बुंनि माबा मोनसे खोथाखौ फार्स्टआवनो बुंग्रोनि, मानसिया मोस्रोमाबो खोमा दं बा मोस्रोमाबो मेगन दं होननाया बे राइट खोथा। नोङो जिखि खामानिखौ खनसे मावबा नोङो हमजाया, थिगासे नोंथांमोना बारे बारे बेफोरबायदि खामानिखौ मावगोन होननानै माबाफोर सानबाय थायोब्ला बे खामानियाव नोंथाङा उदां जाखा। मानो होनब्ला मानसिया गोरोन्थिखौ खनसे खामानिखौ मावनो हागोन, नाथाय बारे बारे खामानि मावनायखौ मानसिया सैया। आरो बारे बारे खामानि मावोब्ला नोंथाङा माब्लाबाबाबो हमजागोन बा फलान्दों जेयाव जोबजागोन, बैफोरबायदि। दा बिसोर सिख्ला सानैया, सेंग्रा सिख्ला सानैया माने बेफोरबायदिनो खेबसेयाव बिसोरखौ निमाहा होनाय जाबायमोननो। नुबा बेफोरबायदि गाज्रि खामानि बेफोरबायदि नुदों, आं दा बुंथावला, दा मोनसे लाजिनाय फैयो बेफोरखौ बुंबाय थायोब्ला। मोनथिखागोन नोंथांमोना बिसोरखौ फांसनाव थांनाय नुदों, नुनानै बिसोरखौ मोनसे जंगलाव हमनाय जादों। दा बिसोरो बिमा बिफाया मा फोरोंदोंमोन बिमा बिफाया उन्दै थाखोसेनिफ्राय मोजां लेखा फरायनायखौ लानानै बिमा बिफाया मेट्रिकसिम बा डिग्री कमप्लिट खालामनायसिम मोजां राहा लाथों होननानै बिमा बिफाया बिसोरखौ कलेज स्कुलाव खेदाय हरो। दा थाखोसेनिफ्राय लानानै बिथांमोना मा फोरोंबोखो? अब्ला टिचारा गावनि बिफा बायदि जायो। साननानै ला सासे मास्टारा नोंनि बिफा बायदि जायो। नोङो बुनानै फोरोंनाय बा मास्टारा, बिमा बिफाया बुनाय आरो मास्टारा बुनाय बे सासे न'खरनि फेमिलि बा मास्टारा बेखौ बुनाया सासे बिफा हिसाबै जायो बा गावनि फादार हिसाबै जायो। दा बेखौ लानानै मास्टारा मा फोरोंखो आरो बिमा बिफाया मा फोरोंखो बेखौ बिसोरो जे थाखोसेनिफ्राय लानानै फरायनानै दिनै सोरबा क्लास 10 मोन्दों, सोरबा डिग्री कमप्लिट जादों, सोरबा MA फरायदों, अब्लाबो जोंनि लाइमोनफोरा मा दासिमबो मोजां जानो रोङाखै। बैफोरबायदि गाज्रि खामानियाव थांगासिनो। बेसां होबथानो बेसां बुबावनो सोरनि लाइमोनखौ, सोरनि फिसाजोखौ, सोरनि फिसालाखौ मोजां बुजायबावनो दिनै ओरैबायदि जोङो नुनो मोनगासिनो जे बिमा बिफानि बारगा हाबा खामानि मावनाय। दाख्लै बावैसो क'क्राझाराव मोनसे जाथाय जानानै थांदों। बेखौ लानानै गोबां मानसिया जास्टिसनि थाखाय माने होख्रावदों। दा आं बेखौ होनाय जायाखै, आं समखौनो मोनदिया, होगोन सानदोंमोन, बेनिखायनो सम मोननाय जादिया। नोंथांमोना गोबां सापर्ट खालामदो, थ' थेंक इउ स' माच। नोंथांमोना बुंबावलायो आदा भिडिअखौ लानानै फैबाय, बैफोरबायदि बाथ्रा बुङो, बेनिखायनो मोजां मोननानै आं भिडिअखौ होनाय जाबाय। दा नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोना ला, खिन्थु नैबे जोंनि बर' नङा दै, बियो त्रिपुरानिसो। मानो होनबा जोंनि बर'फोरखौबो जों नुगासिनो। ओइ बहाबा गुवाहाटियाव नै दाख्लै बावैसो हमजालायबाय आरो गथ' आरो सासे गथ'आ ओरैबायदि गाबदों, जोंनि बर' हिन्जाव बिमाया गारना खारबायनो बेखौ गुबुन हारिजों। ओमफ्राय गथ'आ ओरैबायदि गाबदों, आयौ आयौ मा बुंगोन बेखौ।
नों इसोरनि फिसा गथ'आ 3 बोसोर ना 2 बोसोर बे गथ'खौनो बिमाया गारना खारदों अब्ला नोंथांमोना साननानै नाय बैफोरबायदि बिमाया गथ'खौसो फोरोंगोन ना गावखौसो फोरोंना लागोन नोंथांमोना साननानै नाय आरो कमेन्ट खालामनो दाबाव जे जोङो नै जाथायखौ बाय नायगिरना लानि दै बुजि मोनाबो जानो हागोन नोंथांमोना स' नायगिरना लाबानो जाबाय ओमफ्राय शेयार खालामना हो कमेन्ट खालामना हो आं गोबां बाथ्रा बुंबावगोन गाबोन समनिया भिडिअ लाना फैबावगोन नेना थाब्लानो जाबाय बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय भिडिअखौ नायदों कमेन्ट खालामहर थेंक इउ स' माच नोंथांमोना गोजान गोजान जायगानिफ्रायबो नायगासिनो आंनि भिडिअफोरखौ आं नुबोगासिनो दे नायगिरनानै ला yang makan mana? Kau nak makan apa ni? Makan apa ni? Nak Sin para selaburi manjang mani Hindul bisa silap kita manjang mani. Nak bahaya avastha. Kol khai dia ka. Kol khai. Kol sa tunya hande joto telu laisina. Kol khai diba. Kol khai dia nim para nim nong ni borno kol khai dia. Selana bo. Nin nong nong Mare si roh po. Mawa buyang istet ground na Mare si roh na po ba. video. Bisa lo thaman do. Sedan dusre kuriyo bona asal. Guru si achol. Tamana na. Kai rahna. Dol ini sa kakai yang nebele foto le dol hingke tan ke foto lai. Istita ustor ro kan hala. Foto baik do lai. Ihi dol hingke de ke story do. Foto thepalai ro koi baba edit khai rujak islano. Nungko jegit Islano. O chem jegit chem. O islano. Nungko ibo songrama mela thangmani. Songrama mela thangmani. Pura. Number din sa Tepsi ko ngani. Kau ustur rumane. Sui masa sungguh tong kha bisi padro mas ni haike ni ro. Wang anggo ma kutung mana ana haike sui ro. Ani bung menan bung rulia ta. Haike sung haike sui. Tiwan da ta ni sini jar ta. Ta tiwan da sini jar ta. Kol khai dia sini jar ta ta. Lai selawe buri teks khale mani borni WhatsApp hi. Selawe buri teks khale mani boibo. Boni buri ni. Boni nawa dar dakulo sindul lai di sindul bakora te kaida janai di. Kaijak borjak injak si asu khai ta. ठीक है बुतरा तुम सुन दे ठीक है नीना हमसे जदी बाबा Ta burinna mana hanai burin. Hingke Tong citra tong merah tong mahai. luksa Cela hingga Tiwan dal kamu. Tiwan dal no burinok hingga. ठीक है mereka teh si paran-paran sahanya ni bos tu rin hedam dari bo biar nasu boro bo haduk boro Mana oro jagawa hamjuk phajekta. ari semno boro Hamjuk phai mane nge phano 2 bosor ka kana. Hingga 3 bosor hingga hingga busai hingga bayar thangjak. Bayar thangjak mane pore hingga tau ko bosor ka sarong pore khai. Sade. Ko. Hello.